मिसाखि आदसा मोजां मानसिफोरखौ लोगो मोनबाय एबार हले इयावनो दुगैखायो नोंसोरो ओमफ्राय दैलांबा दुगैनो हाया आरोना मैसो गुमदों बा माबेसे दंलै 100था आयो स्कुलाव थाङाखै नोंसोरो दिनै स्कुल गबाय बेसे गोथाव देलाय गेजेराव थांलाय नाय नै एथ' मोजां जोंहा बड'लेण्डआव थांनो लुबैयो फिसा बड'लेण्डनिफ्राय खारबोदोंसो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफैनायनिफ्राय आसा खालामो बयबो मोजाङै लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्ट लोगोसे इसोरनिनो जोबोद मोजाङै दङ आं दिनै दंफैयोलाय जोंनि मेडेल जनाय एकदम धेमाजि डिस्ट्रिक्टनि लास्ट ओरैजाय जायगायाव ना ब्रह्मपुत्र नैबे आंनि उनथिं नुनायफ्रा ब्रह्मपुत्र ओमफ्राय नैबे दालायखौ लालाय दैमा होनो खाथि खालानि मानसिफ्रा ओमफ्राय नैबे आंनि उनथिं नुनायफ्रा गामिफ्रा गासिबो बगरिसाफोर होनो आरोना बे गामिखौ ओमफ्राय थिग बिनिनो एसे ओइथिंजाय माबा मोनसे स्कुल होनदोंमोन आं दा देखायगोन नोंथांमोननो बे स्कुलाव माने जोंनि ब्रह्म धोरोमनि एसे डिस्ट्रिक्ट कमिटिनि मोनसे मिटिं जादों आरोना थ' बेजों लोगोसे आं नोंथांमोननो नैबे बगरिसाफोरनि एसे थासारिफोर ओमफ्राय माबायदि जायगाया बोरै अबस्थाया आं जुदि सम मोनोब्ला ओमफ्राय नैबिदि नुहुरदोंना नैबे जायगाया मेसाखि होनदों आरोना ओरै गोलैजोबो गासिबो ओरैजाय बेखौ आं एसे देखायनो सेस्था खालामो आरोना ओमफ्राय नैबेयावहाय बिसोरनि लाइफ स्टाइलफ्रा माबायदि ओमफ्राय गथ'फ्राबोथ' नै आंनि उनथिं बिराद दुगैलाबायदों देखायनो आं नोंथांमोना नायलांबाय जाबाय बिसोरनि थासारिफ्रा माबायदि थायो माबायदि लाइफ स्टाइल हायोब्ला गामियावबो एसे हाबना देखाय ओमफ्राय बिथिंबो माखासे लामा दङ नै बिसोरो न'खर जानांगौ बर'फोरनि रानिमोना दुगैदों नामालै आयु ओमफ्राय नोंसिना न'आ अबहाय आयो स्कुलाव थाङाखै नोंसोरो दिनै स्कुल गबाय दैमायाव बिदि दुगैबाय थायो नामा नोंसोरलाय हा बेसे गोथाव देलाय गेजेराव थांलाय नाय नै बे गथ'फोरा माने सोरां माने बेयाव दुगैयो आरोना बिसोरनि दुगैनायनि जिथुनाखि दै बेनो बिसोरनिया माथो दैयाव एसे गुबुंलेसो माथो ओरै गामि गोजा ओमफ्राय ओरैजाय खुरखाहांबाय एसे दैमाया नैबे माने प्रटेकसन होनो थाखाय बिसोर मोनसे होनानै दोनदों आरोना सिमेन्टनि बेखौबो खुरखालांबाय ओमफ्राय ओरैबो माखासे दं बिराद गोथौ ओरै सौखाबोदों आरोना बेनिबो ओमफ्राय नैबे जिथुनाखि गामि बेखौ मेसाखि होनदों खोमालै आंबो मोजां मिथिया जायगानि ओमफ्राय आदामोना बहानिमोन जायगानिखा नामा मेसाखि आदसा मोजां मानसिफोरखौ लोगो मोनबाय एबार हले आं सानदों माने गोजाननि मिथिङाव फैनायफोर सानदों आङो मेसाखि बबेथिंजाय बिदिनो एखे बारबावनांगौ ओमफ्राय नैबेलाय माथो खाग्राबारि आदसा बर'फोर गोजाना बेबो मेसाखिया बैथिं नामा ना बेखौ बारनानै आयौ बेसे गुवार ओरैनो माबाया दैमायाथ' बियो बहुत गुवार माजों बारो दा ओरैनो फाइटार दं बट ओमफ्राय नोंसिनि जायगायाथ' बेयो ओरैनो बालागोजासो नङा मा गायो माइफोर गायनो हायोना माइ गायनो हायो जाजोबो थांलाय फैलायाथ' नावजोंसो बारो ओमफ्राय हजों नोंसोर जायगाया बेसे गुवार नोंसिना बहुत गुवार माजों थांलाय फैलाय खालामो नोंसोर बे जायगायाव नङा जेनेबा बारनानै हजों नोंसोर जायगायाव थांलाय थाबायो आदसा मोजां खोथा थ' आं माने आवगोलनिफ्राय फैनो साननानै मोनसे सिन्था खालामबाय थादोंमोन आरोना बिसोरो हयथ' बेयाव नावजों बारो नङा होमब्ला बारखांनायनि उनाव बिसोर माजों थांलाय फैलाय खालामो बेबो सिन्था खालामबाय थादों आरोना बाइक दंनो साइकेल दंनो गासिबो सोलिजोबो नङा होमबा थ' मोजां खोथा जोबोद ट्रेक्टर माजों बारनाय बे ट्रेक्टरखौ मोजां खोथा ओमफ्राय माबाफ्रा जेनेबा जायगाफ्रा बिदि खुरखानाय जेबो जायाखै नामा बारा जोंनि गामियाव सोलिथ'वाखै आरोना गुवारैनो दंथ'यो बिराद गिदिर एरिया नाय माने सेटेलाइटआव आं दाख्लैनिफ्राय नायबाय थानायनि उनाव बेफोरनो आरोना जायगाया आं माने दाथ' फैबाय नालाय बारा हमनो हायासै ओरैबो बिराद दंबावोना बिदि जायगाया एखे गोजा ओरैबोथ' बिराद गिदिर होमबाथ' टटेलि गामि मोनसे ओरैनो दरबेसेसो गामि दं बेयो 28था खोनासं रायजोफोर जोंनि गगामुगावबो माने टटेलि 37 बा 40 गामि जागोन आरोना बिसोरना बिथांमोननिया ब्रह्मपुत्र गेजेरावनो 28था बर' गामि नङा होमबा ओरैनो दरसे बेलेग सुत्रधर मिलायनानै जों जयैनो दं मोनसे वार्डआवनो लाइमुख्रि जिपि गोग्लैयो जोंना लाइमुख्रि थांलाय फैलायाथ' खम खरस जायो लाइमुख्रि पन्सायत माबायासिम थांलाय फैलाय खम दैज्लाङाव थब लोमजोबो ना नैबे ओमफ्राय स्कुलाथ' जोंनाथ' दा गामियाव बर' स्कुल गैला मा हाबो दा नै सोरबा हानायफ्रा बगरसाफ्राव हगारफैदों सोरबा सेमेनाव दोनहैबाय दोनफैखाथारदों आरोना गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो
सोरबाफ्रा बिदिनो दरग आपनार इ हारसा स्कुलाव सोनानै दोननांबाय बेफोर निजेनि बर'नि स्कुल दङ दा जोंनि बर' गामियाव खुदियाफोरखौ नुवा आरोखि नुवा आरोना फरायनो थाखाय दोनफैजोबनो गोनां जायो बे मोनसे चेलेन्ज स्र' जाहैबाय नुयो आरो दा स्र' गामियाव नुयो गथ'फोर गैया नालाय एलपिनिफ्रायनो सोथारनांगौ जायोना गाइखेर गारबाथाय आहार गारबाथाय दोनफैनांगौ जायो जोबोद खस्थ' ओमफ्राय मोनसे समाव स्कुल एलपि स्कुलबो दं होनना खोनादोंमोन दङमोन मा जाखोयो दा बिदिनो बहुद दिन खाथिबाय सरकारि जादिया प्राइभेटसोमोन आरोना प्राइभेटसोमोन माने माबा भेन्सारमोन दा बेफोरबायदियाव माने किसुमान मास्टारा बेसेबां खाथिबाय थाबावनो जाबाय माने 20-25 बोसोरसो सलायदोंना 20-25 बोसोर सलायनाबो जेबो जायैनि थाखाय गारबाय आरोना थ' गोजोननाय थाबाय एसे एनैब्लाबो इनफरमेसनखौ मोनबाय होनबा माने आंथ' दाबो थांनो गोसो बिसिनि जायगायाव माने मिथिंगा समखौ होनाय नंला बायदि मोनबाय आङो माने बोथोराबो एसे समा गैला आरोना ओमफ्राय बेफोरबायदि गारि फिसाखौ लानानै थांनो हायो हायोमोन दा लोगोफ्राबो आरो उसुबिदा मोनलायगोन खारथिंबाय थाबा थ' आं जेसेबां हायो नोंथांमोननो एसेब्लाबो देखायनोसै आरोना ओमफ्राय इनफरमेसना बेनो आरोना नोंथांमोना बिथांमोनहा फोरमायबाय बेबायदि बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलिदों आरोना ओमफ्राय सिगांथिंबो बर' गामि दंबावोना ओमफ्राय बे गामिखौ मा होनो जेनेबा बेयो माबा फाख्रिगुरि ओमफ्राय माबाया बगरि साफ्रिया बेखिनियाल' आरोना नैबेखिनि आं दानि नोंथांमोन बगरि साफ्रि होनदोंमोन नालाय नैबेफोर गासिबो फाख्रिगुरि माबाया मा होनोमोनलाय बदलपुर नैबे बड'फोर बै दंफां नुफुनायलाय नैबे बियो दैमानि सिङावनो दैमानि सायाव दैमानि ओरैजाय जाहैबाय सायाव दैमा बारनाङा आरोना बारनाङा आदसा खुरखाजोब्बाय गामिखौ मैखोम बर' गामिनि गेजेरजोंनो माने नैबे ब्रह्मपुत्रआ दिप खालामना लांदों आरोना ओमफ्राय बिसोरनि लाइफ स्टाइला गथ'फोरखौ आं दानियाव नोंथांमोना दुगैनाय नुदोंमोन ना नाय बबाव मोनहैखो बबाव थांखो बेबायदि ओमफ्राय मोनसे खोथा ओरै आं नोंथांमोन सोंसै गथ'फ्रासो बेयाव बिदि दुगैबाय थायो दैज्लाङाव बिदि दुगैयो नामा बिसोरो दैज्लाङावथ' बिदि दुगैयाना थ' गोथौफ्राव गिनांगौ जायोना गथ'फोरखौ एसे बिनि गथ'फ्रा गोथौबाबो फात्ता मोनला आरोना लाइफ स्टाइलानो बेलेग जाखाबाय आरोना दैलांबाबो बेखौ सानस्रिनानै बारलांगोनसो बै आदसा खायफा दुगैयो दैलाङावबो दुगैयो आरोना खिन्थु गिनाय गैला दे गोजोननाय थाबाय आं माने सानदोंमोन मिथिङाव फैनाय समाव जोंथिंजायनि सानदोंमोन माने माबायावनो गोग्लैखाबाय नालाय बे दे नोंथांनि चेनेला जोंबो नायो दा लोगो मोनगोन मिथिङाव ना दे नायबाय थायो आरो दे थाथ' दे जोबोद गोजोननाय मोनबाय आं थांनो हायाखैब्लाबो आं जाय जायगायाव थांनो नागिरदों बिनि माने जोंहा बर'फोरखौ लोगो मोनबाय आरो ना ओमफ्राय एसे एनैबाबो इनफरमेसन मोनबाय ओमफ्राय लोगोसे एसे सिगाङाव माखासे फाख्रिगुरि ओमफ्राय माबा माबि गामि दंबावोनो बेफोरखौ बदनपुर मैद'फोर गोबां माने बिराद दं माने एरिया नायजोबनो हाया लामायाबो मोजां नङा लामानि कन्डिसनाथ' नैफोरबायदि ओमफ्राय बेयाव नोङो बेयाव सिरियास टाइम मालाबा कावैबारि लामाफ्रावथ' बिदिनो गोजा नै लामानि कन्डिसनखौ नाय बिदिनो गोजा आरोना नै अबस्थाया जायगाफोरखौ नाय नोंथांमोन ओरैबायदि सोमसान ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय जोंनि बर'फोरनिनो जायगा आरोना बेफ्रावबो गोदो न' दंमोन खोमा नैबे थाइगिर बिफां माने दै लोमजाबा दैफोरबा बेफ्रावबो लोमजोबो खोमालै दैलांबा गोबावजों खनसे लोमो खोमा ओमफ्राय बेबायदि नुवाखै आङो नै एखेबारे ओरैजाय खासि हाग्रा ओमफ्राय ओरैजाय न' दंलाबायो बे न'फोराव एसे दा हाबना देखायगोन आं नैबेयावहाय नै बिथिं बेबायदि नैबेबायदि होनानै दोननाय जादों आरो नै एकदम बिराद गिदिर इयावनो दुगैखायोना नोंसोरो ओमफ्राय दैलांबा दुगैनो हाया आरोना दाबो माथो गुबुंलेसो एसे देरदों ओमफ्राय नैबे नावजों अबाव थाङो मा गामि दं ओरैजाय मा होनदों खुलालि ओइ सेंग्राफोर गथ'फोर आं दानि दुगैनायखौ देखायना बै थ' बिसोरनि फरायनाय लाइफ स्टाइलफ्रा बेबायदि आरोना माने सिमेन्ट सापरियावसो थांनानै फरायहैनांगौ जायो ओमफ्राय माखासेया जनायाव थांनानै फरायहैनांगौ जायो आरोना साखाथियाव बेबायदि स्कुल कलेज जेबो गैया माने लामा सामानि माबाफ्राबो कन्डिसनफ्रा बिराद गाज्रि सोरगिदिं बेसेबांबा गिदिर माने दै नुगोन खासि हाग्रा नुगोन फारसेथिं हाग्रा गोजा नोलो गोजा
न'फा न'नै थिथिथाथा बेबायदि आरोना ओमफ्राय नैबाव मोनसे गामि होन्दों बेखौ फाख्रिगुरि ना मा होन्दों दहाय बेखौ नायनोसै र' ओमफ्राय नै बेबायदि सिबिंबो मावो खोमालै मालायनि सिबिंफोरा दोनलायदों माथो थ' बेनो आरोना नोंथांमोनहा माने बे जायगानि भिडिअखौ आंबो एक्सुवेलि नुफेराखै नोंथांमोनहाबो जुदि नुफेराखैब्ला माबायदि मोनखो एसे कमेन्ट खालामना खोन्था आरोना उन सिगां आं गोबां माने भिडिअ नायदों मालायफोरनि गुबुनफोरनि भिडिअखौ नायो आरोना थ' आं बेबायदि माने भिडिअ नुफेरनाय जाया ओमफ्राय ओंखायनो नोंथांमोननोबो आंजों नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो देखायनो होनना फैनाय जाथारदों आरोना नैबेयावहाय बेबायदि दखानबो होलायनानै दोननाय दं नै गामिया एकदम खासि हाग्रा गोजा माने दखान लोगोसे माने ओरैनो दैमा खाथि नालाय गोबां मानसिफोर गिदिंनो फैयो खोमा मा गामि फाख्रिगुरि आदसा ओरै नांबोजोबो ना फाख्रिगुरिया सुमबागान नुदोंना दैमाजों ओरै दं बेसे दंबावो फाख्रिगुरिया गामिया लामाया बेसे गोजान लामाया माबायदि ओरैजा थाङोबा दैमा गुदिसिम नाङो आरो दैमा बारनानैबो दं नामा दैमा बारनानै बिराद गिदिर एरिया दं मोनसे गामि नै माने बिराद बिथोरावब्लाबो एसे मोजां न'खरबो दं बेबायदि अबस्था आरैया बहानि बैकुन्ठपुर ओरै बैकुन्ठपुरजों थांनो हानाय लामा दंना नङा बे मैथुपुर मैथुपुर दानि खोन्थानाया लामाफ्रा माबायदि थिगानो गामि गिदिरथार खोमा दा बहा थांनो आं जेनेबा न'आव इयाव माबा दं माने पाम्पआव दंमोन फार्म हाउस दे खेथि मावो ना इयाव मा ओरैनो मा खेथि मावो ओरैनो बाव आलु बेसरफोर मावो दा बिदिसो दे लामा जों थांथ'ला ओरैजाय होमबाबो आं माने सोंबाय आरो नोंनाव मिथिंआवसो फैदोंमोन नालाय जायगानि मोजां गाज्रिखौ ओरैनो माबा लाबाय आरोना आं बोरियाव दं माने बोरियाव दं हजोंबो थाहैयो हजों थाहैयो ओइ माबा बैकुन्ठपुर इयाव थायो ओरैनो माने फैदों मैखोम बर' गामि नङा होमब्ला मोखां नुनाय मानि बर' गोजा गासिबो नङा होमबा बेबायदि गोबां माने बर' दे थांबाय थादों बर'फोर गेजेरावब्लाबो माने बेबायदि अबस्था सोरबाफोर मालाबाफोर जुदि बेरायना फैयोब्ला एसे भिजिट खालामनो फैयोब्ला नै बिथिं ओरैजाय बगरसापुरनिफ्राय फैनानै ओरैजाय मा होनदोंमोनलाय बे गामिखौ मैधपुर ओमफ्राय ओरैबो दखानबो दंलायलायो ना ओमफ्राय दखान दं ओमफ्राय नै जे बुरलुंबुथुर एसे रेस्ट खालामनानै जाला लोंलाबो खालामनो हागोन साहा बायदि नैबे दानि आं खोन्थाहरनाया बैनिफ्राय जुम खालामना खोन्थाहरनाया नैबेनोमोन आरोना खाथियाव थांनो हाला थांनो हानायबा मोजां जागौमोन दुखु नांबाय आं बेरायजोबनो मोनैखौ मा नागिरदोंलै बर' हिन्जावफ्रालाय हाग्रा बारियावलाय मा नामलै सेंग्रा महा बुरलुंबुथुर सेरनि दै सेंग्रालै नोंलाय नायदो नोंसिना मा सबाय नामा नायनानै ला नै ओरैबायदि सबायाबो ग्रोम जाथारदों खोमालै मालाय मा गामिया मा होनदोंमोनलाय नोंसिना मा गामि होनदोंमोनलाय मा फाख्रिगुरि बावबाय थायोलै सबाया नैबेबायदि जायो मालाय नै फानहैसिगोनलाय माबायाव सिमोन हाथायाव देवहार हाथायाव सुनानै न'आलाय अबे नोंसिनालाय नैबे माथो एसे हाग्रा जाखानाय बिदि जाखायो देग्लायसो जादों आरोना दे नैबेफोर बैयाव मानसि फैबाय नामा न'आवलाय बोरै थायोलै नोंसोर इसे हाग्राबारि लामा सामाफ्राबो गैया औ मिथिङाव फैदों गगामुगनि नाय नै एखेबारे नैबेजोंबो लामा मोनसे दंबावोना बैजों दा हाब बेरायबावगोन र' मोनसे ओरै नाहरलायनाय सोब आंथ' थांनानै देखायनो हानाय नंला नोलो गोजा हाग्राबारि गोजा मथे नोलो प्लास औवा लगाय लथाय बेबायदि गामिनि आं एसे एनै एसे सा साज्रां देखायलांबाय थानोसै दे नोंथांमोनहा नायब्लानो जाबाय दे थाथ' दे अबेनिथो उदालगुरि
बिहामजो ए बेसे गोबाव जाखो हाबा जानायालाय फैनाया बेसे गोबाव जाखो फैनाया बेसे गोबाव जाखो उदालगुरिनि होननानै लाना मोजांसो जाबायलै माबा मोनसे सोंबावनो जाबाय ओरैनोथ' बिदि एफा हाग्राबारियाव फैयालै नोंसोरो नायनानै लायजादों जानो नोङो एलाय मिथिखादां माने मबाइलजों ओरैनो फैया माने नायनानै लायबा जायगा थायगा सोंलायबाथ' नोङो फैया बिदियाव नङा होमबा उदालगुरि मा जायगा हरिसिं एथ' मोजां जोंहा बड'लेण्डआव थांनो लुगैयो फिसा बड'लेण्डनिफ्राय खारबोदोंसो दे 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 ओमफ्राय सासेयालाय नैलाय सिमोनावथ' बिराद मोजां जायगा एखे नोंसिना कन्डिसना सानैबो फैनाया बेयाव फैनायनि मेनखौ होनना मिथिखाबाय आं थाथ' दे दे सेंग्रा बाय बाय दे माथो खालामनो नङा होमबा लोगोफोर जायगाया गाज्रिब्लाबो जायगाखौथ' गारनानै खारनो हाया नङा होमबा बेबायदियाव रायजो जाना दं आरोना बर'फ्रा ओमफ्राय बेबायदिनो दंबावो खना खनलाथ' नोंथांमोननि एकजेक्ट जायगाफोरखौ फुरा ए टु जेड देखायजोबनो हायाब्लाबो जेसेबांखौ आथुर बिथुर जेसेबांखौ आं नोंथांमोननो देखायगोन बेखौनो नोंथांमोना नायदो आरोना नङाबाथ' बहुद नायनो गोनां दं बहुद देखायनो गोनां जायगा दं नोंथांमोन बिराद माने नायथावना आरोना जायगाया ओमफ्राय र' ओरै थांबावनाय सिगाङाव मा नुयो मैसो गुमदों बा माबेसे दंलै नै मैसो गुमसो गारथारदों 100था आयु एफा बुरजा नोंसानि गोजा ओमफ्राय न'आ अबहाय नोंसिना नैबेनो 100था मैसो ओमफ्राय खानाया मायाव खायो माबा दं औ मैसोनोथ' उखुम नाङालै लान्दाङाव खायो आरोना नैबेफोर नुनाय गोजाया गासिबो ना ओरैनो माबेसेसो दं बिमा हालुवा माबेसेसो दं ओरैनो इयाव दा माखासेखौ लाबोनाय जागोन नालाय इयाव बिदिनो 30-40थासो लाबोनाय जादों आरो गासै गाइखेरफोर फानो ना ओरैनो बेसेसो खै लिटारसो दिनाव हरो दिनाव बिदिनो आपनार धर 8-9 लिटार सानसेयाव अबाव हरो बे साप्लायखौ डिब्रुगड़ जोबोद मोजां बिजनेस खालामनानै दोनदों ओरैनो खेथि बाथिफ्रा ओमफ्राय माबा मावो आरो जेनेबा माइ आबादफोर जायोना ओमफ्राय आलु सालु बेलेग मा जायो ओरैनो आलुबो गायो जोंनि बर'फोरखौ माने गोदोसो खोनायोमोन एखेबारे मैसो खुथि दंनो मैसो एकदम गाइखेर फानो गोदोसो खोनायोमोन जोंहाबो गोदो आबै आबौमोना बिदि मैसो खुथि दंमोननो होननाय खोनादों दिनैनि जुगाव नै बिथाङा नायनानै आरोना दिनैनि जुगाव जे एकदम आबाद माने मैसोआबोथ' मोनसे आबाद नङा होमब्ला बेबायदि लाखिनानै ओरैबायदि माहाजोनानो जानांगोन नङा होमबा एफा 100था गोजो मैसोनि मालिकआ मामुलि नङा होमबा ओरैनो न'खराव फरियाला बेसे साब्रै हारसिं थायोना हाफ्राबोथ' बिराद बुरजा खोमा नोंसिना रङियाव दं ओमफ्राय नैबे बुरलुंबुथुर बारनानैबो नैबे आलुआबो नोंसिनि आरोना बैनिफ्राय बिसिम गोजाना गासिबो हिसाब दं ओरैनो हाखौ बेसेसो दं ना गासै न'आव खोनाबाय दा नोंथांमोना बे बुंनाया लासै बुंदों खोमा जोंनि एरियायाव बेबायदि बर' मानसिफ्रा 100 बिगा हा 100था मैसो 100 बिगा हा नोंथांमोना खोनाफेरदोंना नै बिथांमोना दं नायनानै ला दानि जुगाव माने गोदोनि दिनाव नङा दे दानि जुगाव 2025 दिनै बेसे थारिख जाखो 27 ओइ दिननि डेटआव माने 100था मैसो 100 बिगा मानि मालिक बिस्रा आरोना ओमफ्राय गुमनाया बिदिनो गुमबाय थानांगौ नामा ओमफ्राय माइ साइफ्राव दिगदार खालामा माइफोर ओंखारबा माने ओरै बारना लाङो ओमफ्राय मैसो गुफुर नुबाय आङो मैसो गुफुरा बोरै सोमजिगोन नोंसिनाव दंखायो आरोना जोलैयानो दंखायो आरोना मैसोखौ बिदि गथायैनो फानहरनाय जायो ना अबेबा जानो थांनो लाङोना मानसिफ्रा दा ओरैनो मासेयाव बेसेसो होनानै लाङो जेनेबा 80-90 हाजार मानिबाय आं जोबोद मानिबाय बर' हिसाबै दे इनफरमेसना बेखिनि आरोना गोजोननाय थाबाय मालाबाफोर फैफिनबावबा एसे मोजां गुदि खिथा माने मैसोखौ माबायदि फियोब्ला माबायदि लाखियोब्ला माबायदि इनकाम मोनो बबेबायदि जायगायाव लाखिनांगौ फोथारफोराव ओंखारबा नुनो हानाय माबायदि इनकाम जायो बिथांनियाव आं डाइरेक्ट होसोना फैगोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाना हरगोन ना माबायदि माने जुदि मैसोनि जुदि माबा मोनसे रोंनो जुदि फिनानै माने सोलोंनो गोसोब्ला कमेन्ट खोन्थाहरना आं डाइरेक्ट फैनानै बिथांजों इनफरमेसनखौ लाफैगोन नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय दे
गोजोननाय थाबाय जोंनि बर' मानसिफोरखौ बेबायदि इनकाम जानाय बिसोर माने गोबां बेबायदि आवगायनानै दं होनना बुङोबा जों जोबोद गोजोननाय मोनो नङा होमब्ला आंथ' बिराद आसरितसो जाबाय माने 100था मैसो 100 बिघा हा जोबोद आसरित थ' बेनो आं देखायबावनोसै नङा होमबा नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय लामाया जोबोद गाज्रि लामा होननाय बेवहाय जोबोद कन्डिसना गाज्रिनि थ' लोगोफोर आं माने पार्ट मोनसे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना मानो होनबा नैबेयाव जोंहा सावराय मेल जादों ब्रह्म धोरोमाव दहायनो एसे नोंथांमोननो खोन्थानो सानदोंमोन आरोना खोन्थायाखै थ' नैबेनि भिडिअखौ आं एक्सट्रा बानायगोन थेवबो नैबे दिनैनि जिथुनिखि आं भिडिअ लाबोनाय बेखिनिखौनो आं नोंथांमोननो देखायथ'बाय आरोना जुदि बेरायनो जुदि सुबिदा जायो अब्ला आं नोंथांमोननो माने देखायबावगोन आरोना जेसेबां हायो नोंथांमोननो माने बे जायगानि जिथुनिखि थासारि जिथुनिखि माने अबस्था बेफोरखौ माने एसे देखायनो नाजागोन आरोना जुदि जायाब्लाथ' जायासै बेखिनियावनो जोब्बाय ओमफ्राय जुदि जायोब्ला जेसेबां हायो देखायगोन आरोना ओमफ्राय नैबे जिथुनिखि जोंनि नैबे उनाव नुनाय जोंनि ब्रह्मनि जिथुनिखि सावरायमा मेल बेखौथ' आं मा नोंथांमोननो देखायनो नङा ओरैनो सफा सनै देखायगोन आरोना देखायोब्लाबो थ' बिदिखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना गासैनिसिमबो खनसे जाय जायगानिफ्राय गासैनिबो खनसे थेंक इउ फर वाचिं